खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 8 आगस्ट शनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माखौबा लानानै गोसोआव गोबां गिखांनाय मोननो हागौ। गोसोआव गिनाय सोमजिगोन। बृष राशि। खामानिनि बिथिङाव लोगोनि हेफाजाब मोननो हागौ। लोगोथिया बांगोन। मिथुन राशि। राङारि थासारिया गाहाय फारसे फैनो हागौ। नाङै खरसानिफ्राय जानगाराव था। कर्कट राशि। नखरारि जिउआव गोजोन थासारि फैगोन। नोंथाङा गोसोखौ शान्ति मोनगोन। सिंह राशि। फालांगियारि बिथिङाव जौगानाय फैगोन। रां आरजिनो हागोन। कन्या राशि। जोबोर जेंना गोनां सान जानो हागौ। जारलानि गेजेरजों साना बारलांगोन। तुला राशि। दुखु दाहाया नोंथांनि गोसोखौ बायग्लिहोनो हागौ। गोसोखौ गोख्रों लानांगोन। वृश्चिक राशि। मोनसहायै मुवाखौ गोसोआव लुबैनाय फैनो हागौ। गोसोखौ हमथानांगोन। धनु राशि। सिगांनि जाथायफोरखौ लानानै मीमांसा जालायनो हागौ। गोजोन थासारि फैगोन। मकर राशि। लामा हान्थिनाय समाव सोगदावनो हागौ। सांग्राङै हान्थिनांगोन। कुम्भ राशि। नखरारि जेंनाजों सैनांना गोबां जारला जागोन। रांखावरियाव लामा आन्दायगोन। आरो मीन राशि। अनथोब महरै सोरनिफ्रायबा मुवा मोननो हागौ। गोसोआव थुलुंगाखां मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।